Tamni himba MP Inspector of School sak tharma bai oro 77 তম 77 Yokmani sal nyakaba স্বাধীনতা salno Rwksai তিনি oro kaisa ফুটবল Mwthwngjak যে পান্ডা Yokmani এবং Mwthwngjak পান্ডানি বড়মরাং সভানি তৈফাং সভাপতি তাই ওরা চিনি TTAADC ni PO এডুকেশন চিনি গুমতি ডিস্ট্রিক্ট ni চিনি জোনাল চেয়ারম্যান সোশ্যাল ওয়ার্কার্স হামবাই মারিও ওরা তিনি সঙ্গই তৈদো রেসিডেন্সিয়াল গার্লস স্কুল তাই অম্পি রেসিডেন্সিয়াল গার্লস স্কুল বরংনি বিসিঙ্গ যে जों थोंलायमुं नुखा बेलाय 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 खेनो तंग थका बरंनि मत थोंमंनो नगौ बेलाय खेनो खाओ बासाखा तिनि तावनि बागै अ कपनमा साहमानि बर' आसुक हासाल हासालनि अर जारा हस्टेल तंनाय रक बर'नि लेखाफोरनि लगे लगे বড় যে থুন্ন খেলানো যেভাবে সাতটা লাইকা বড় যে তিনি ওরা যে ফুটবল ওরা যে থংমানি নুগই বড় না ওয়ানসুকা ফিনাঙ্গ ভবিষ্যৎ ফিউচারও বড় কাইসা বেলায় বেলায় কেন বুমং গোনাं ওঙ্গै বাসানাय ত্রিপুরা হাসতেও যিনি বিসিङाव गोबां खेलवाड़नि बिसिङाव नरक खनाकरा लखितारियां बो नेशनल ता इंटरनेशनल थांगो गुली अर्थात गुल रक्षक गोलकीपर हंगै बो बेलाय केना बुमुं खालायमानि अमाय केनो चिनि बर गोबांमा दङ नरक सायमानो किल्ला जम्पय विशेषकै चिनि आरनि बुरि रक बर गहायनो नेशनल इंटरनेशनल स्टेट लेवल डिस्ट्रिक्ट लेवल थांगो बर बेलाय केन नायथक गाहाम खालाय बर पारफरमेंस खालायमानखा आबाय खालाय जों फाइनाय बिसिङाव स्पेशली TTAADC शुधु गार्ल्स या बॉयज अमाय खाय डिस्ट्रिक्ट वाइज स्टेट लेवल अमाय खाय Mwthwngjak बागै जों सागथालायनाय एवं चिनि बुसकांनि बाजेटो शुधु थोंनि यापायो जों गोबांमा रांमारि रिउइनाय चिनि बिसिङाव ताइबो रोंसोरमानि लगे लगे चिनि खेला दुलाव थोंनि हापारो ताइबो चिनि स्राय बुसा बुसा रंनाबो जों खाथुं खाजा खालायनाय चिनि फाइसिङाव सोशल वार्कार्स संजय बाबू साका चिनि ISF साका PUSF साका ताबो बेलाखेनो जरा हानिया सिक्लारनि थाने सरायनि सिमिना जदि जों सोलोङै तलांमायाखाय बरंनो जों गाहामखाय फोरोङै तलांमायाखाय रिसा मुंगो मोसा मुंगो थोंनि नख्लावो बरंनो ताइबो साकथारि मायाखाय चिनि सिक्लारक चिनि चिरायरक लामा करवै चिनि सोसाइटी चिनि दफा चिनि हदानो बेलाय केनो देरा खरा खालायमानो आबनो कासुनानि बागैनो तिनि बेलाय बेलाय केनो लामकताल प्रमकासे लामकताल हुनि मानो सां साइमेनिया लाइथानायनि बसरको बिसरको अमाय गायो नायथक खाय चिन बिसिङाव थोंरिदा मानका सेमिया तबे तिनां थों बेदेकनि बाद जामानजाक इएम हिसाबाबो नां सायख्लांनाय ताइबो खालि ताइबो गोबां खायो जों बर'नो Mwthwngjak एवं ताइबो बर'नो नांखांखाय चिनि त्रिपुरा सरकारनि स्पोर्ट्स काउन्सिल दङ स्पोर्ट्स स्कुल दङ
আমतै रगत जों साय खालामगै बरंनो एडमिशन खालामनिब जों सेसा खालामजांनाय जों शुधु गामिनि बरंनो बाद्रुय अनेक बरं खागाव शुधु सहरनि बरं थुनग्रों सहरनि बरंनो क्रिकेट गोरों सहरनि बरंनो गान रोजाबना गोरों सहरनि बरंनो मोसाना गोरों आबो गुबैखौ गैया गुबैखौ खुंगाय दिनै जोङो जे साबमानुगमनि बन्दे मातरम तुई फनंतं चिनि त्रिपुरा सारनि बिनि जे ट्रेडिशनल जे सं और जे पर तिनि हिसाबै मुसाबै फुरुका आबो चिनि त्रिपुरा हास्तेनि लाइ बुमावो बरफ कमिया ओ पियालाकानि बरफ ओ तिनि तुइदुनि बरफ तिनगरियानि बरफ कमिया बरफ कानमुं सुमुनि बिसिंतै चिनि दफानो सिसारिनानि बागै चिनि दफानो ताइबो कुरुंनानि बागै बरं जे बुखा तंमानि नुगै बेलाय बेलायखौनो हामबाय बारो ताइ बारा कक्साया ताइबो नायथक्लाय जों ताइ स्राबजा नायनाय चिनि खेलानो ताइबो नरक तंथगे नाय थांगबादि होनै सावै दिनैनि अ पान्दाबो महायके जे खालायमानि चिनि बरं गोनां आइएस बना हामबाय आबनो सुबानेरो चिनि आइएस ताइ बिनि जत स्टाफ ताइ अरो जे बानजांनाय जों थाजिं खानायखा चिनि मीडिया पर्सन रक चिनि जत स्कुलनि चिनि टीचार्स रक आरखा दप्तर ताइ जत नायनेरनो ताइसा बेलाय हामबाय रय इसा कक्सा माने अरनो पाइका जतनो हामबाय खुलुमबाय।